मानिबा पार्टिया भट बिनो फैयोब्ला बिथांमोनखौ जोंनि गामियाव हाबहोआ आरो जुदि बिथांमोना जिखुनु पार्टियानो जाया मानो बा फैबाय थानाय जानाखि सेप्तेम्बराव इलेक्सन जानो फैगासिनो दं दा बावहाय बिथांमोना जुदि भटनि थाखाय जुदि मागिनानै फैयोब्ला बिथांमोनखौ जिखुनु पार्टिजों गामियाव एलाउड होनाय नङा खारन जों हाबहोनाय नङा सरकार जासान्दिल' गोदै बुङो नाथाय सरकार जाखांबा रावखौबो सिनाया सरकार जासान्दिल' बिथांमोना गावखौ गोदै बुंनालाय नङा होमबा सरकार जाखांबाथाय रावखौबो सिनाया जाय जोंनि गामिनि जेंनाखौ सुस्रांना होफैगोन बैबायदि सरकारनोसो जों भट होगोन सिगां जोंखौ जुदि बिथांमोनहा जोंनि जानाखि साननाय बा बिख'नायखौ मावफुंना होयो अब्ला जों बिथांमोननो जायखि पार्टिया जोंखौ अनहरा माने जों बिथांमोननो सापर्ट होगोन नाथाय बेफोर बाथ्राया जों बुंनाय नङा बेफोर गोख्रों बाथ्राखौ केवटाइपारा गामिनि रायजो राजाफोरा खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिदों नंगौ गावनि आरजिना लानाय रांजोंनो गामिनि लामा दालांनि जेंनाखौ सुस्रांनानै लादों केवटाइपारा गामिनि रायजो राजाफोरा क'क्राझार जिल्लानि बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय सा ओनसोलाव रायजो जानाय केवटाइपारा गामिनि रायजो राजाफोरा हान्थामेला खालामनो थाखाय थांलाय फैलाय खालामनायाव आरो फरायसालिफोराव थांलाय फैलाय खालामनायाव गंसे मोजां दालां आरो लामा गैयैलाय गोबां जेंनाजों भुगिनांनो गोनां जायो जायनि जाहोनाव दिनै सरकारखौ लामा नायालासिनो नखरसेयाव 1500 रां खांनानै गामिसेयैनो लामा दालांखौ खोनानै मावफुंना लादों केवटाइपारा गामिनि रायजो राजाफोरा आरो इयुनाव केवटाइपारा गामिनि लामा दालांनि जेंनाखौ सुस्रांना होनो थाखाय आथिखालनि बिटिआर सरकार आरो प्रमद बर' बिथांनिसिम खावलायहरदों केवटाइपारा गामिनि रायजो राजाफोरा आच्छा गिबियावनो साफ्रोमबो निउज मिडिया नायग्रा बिथांमोननिसिम गुरैयै गोरोन्थि जायोबा खेमा बिग्रोनाय थाबाय जों क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसमुरि ओनसोलनि केवटाइपारा गामिनि रायजो राजा दा दिनैहाय जों मानि थाखाय बिथांमोनखौ जों मिडियाखौ जोंनो हांख्रायनानै लाबोदों खारन हांख्रायनायनि माबाया बेनो जाहैबायदि उद्देश्यआ मानो होनबा जोंहा दिनै लामाया खोब उसुबिदा लामाजों लोगोसे दालां नङा होमबा दा बेवहाय जों रायजो राजाफ्रा ओरैबायदियाव बिपदाव गोलैयो दैज्लां सफैबाथाय जोङो गावनो मुथासे मैगं फाननो थाखाय जों बे बर' बाजार दं खाथियाव बाहाय जों थांनोनो हाया माने जोङो थाङोबाबो गामसा गस्ला सिनानै थांनांगौ जायो बिनि खारनाव स्कुल साथ्रफोर दं जेनेबा बासबारि हाइ स्कुलाव हाबहैयो एम स्कुलाव गथ'फ्रा साइकेलजों थाङोबा साइकेला मालाबा थिंख्लाब स्कुल ड्रेस जासिना थाङो दा बिनि थाखायनो जोङो थांनाय 17 बोसोराव जेनाखि बिपिएफ सरकाराबो नायाखै आरो दानि सोलिफैबाय थानाय इउपिपिएल सरकार दा बिथांमोनाबो बे बुस्थुखौ दाबो जोंनि माबाखौ नायना होआखै जोंनि लामा दालांखौ बेनि बेलायाव जों दिनैनि जों गासिबो जोंनि केवटाइपारा गरिब गोजा बेवहाय जोङो गरिब न'खरसेयाव जोङो 1500 रां खांनानै जों बे बुस्थुखौ लामा आरो खामानिखौ जों मावदों आरो जानाखि बिथांमोना जुदि फैयाबो जानो हागौ दा बिथांमोना मिडिया गेजेर नुगोन जोंनि अबस्था लामानि अबस्था माबायदि दालां अबस्था माबायदि बेखौ नुजोबगोन आरो जानाखि सोरफोर सरकार थानाय प्रमद बर' सार बिथाङा जाहाथे अननानै जोंनि नैबे समस्याखौ जाहाथे बिथाङा समाधान खालामनानै होयो आरो जुदि बिथांमोना जिखुनु पार्टियानो जाया मानो बा फैबाय थानाय जानाखि सेप्तेम्बराव इलेक्सन जानो फैगासिनो दं दा बावहाय बिथांमोना जुदि भटनि थाखाय जुदि मागिनानै फैयोब्ला बिथांमोनखौ जिखुनु पार्टिजों गामियाव एलाउड होनाय नङा खारन जों हाबहोनाय नङा जोंनि लामानि समस्या रायजो राजानि गामिनि समस्या समाधान खालामना होआबा जों माब्लाबाबो जों जिखुनु पार्टिया जों बेखौ एलाउड होनाय नङा खारन थांनाय बोसोराव जोङो बैयाव मोनसे जोंहा लामा दं माबा बिराद खस्थ' बे लामाया मेन एकदम बेबो बेखौबो जोङो निजि थाखा रिन दाहार लानानै जोङो मावदों बै गामि गेजेराव दं बेखौबो बिथांमोना सोरबा जुदि फैनानै सौफ्लाफैबा जों बेखौ गनायनाय नङा खारन जोंहा गामियाव ओरैबायदि जेंना जेंसिजों जोङो भुगिनानै दं सरकार जासान्दिल' बिथांमोनहा गावखौ गोदै बुंनालाय नङा होमबा सरकार जाखांबाथाय रावखौबो सिनाया बेनिखायनो दा जानाखि फैबाय थानाय सम परिबेस बिनि थासारिखौ नोजोर होनानै जोङो जानाखि जों दिनैनि खामानि मावनाय बेखौ जोङो इलेक्सननि सिगां जोंखौ जुदि बिथांमोनहा जोंनि जानाखि साननाय बा बिख'नायखौ मावफुंना होयो अब्ला जों बिथांमोननो जायखि पार्टिया जोंखौ अनहरा माने जों बिथांमोननो सापर्ट होगोन जोंनि बुंनाया एसेनोसै हिसाबै जों गोलाव बुंनो थाङो दिनैनि बे जोंनि केवटाइपारा गामिनि रायजो राजाफ्रा खोब दुखुनांथाव आरो दुखुजोंनो भुगिनांनाय दिनै जोङो हाट बाजार बा दखानाव थांलाय फैलाय खालामनो थाखाय जोंहा गोबांथार दुखु खस्थ' दङ नैबे जोंनि जा सुखान साग्रा दैमा होनो बेखौ बेहाय जोंहा बहुद गोरोन्थि माने बोरैहाय जोङो गलाम दुखिया जोङो निखावरि मानसि जों दलं खालामनानै लानो हायाखैमोन आरो दिनै दा जोङो बेसेबां रायजो राजानिफ्रायनो जोङो न'खर औवा खांनानै जों दलं बानायनानै थाबायो बेनि गेजेरावनो जोङो खस्थ' दुखुखौ लानानै जोङो सरकारफोरनिफ्राय जोङो अनसुंथाइखौ मोननो लुगैदोंमोन नाथाय
सिगांनि सरकाराबो नायाखै आरो दानि सोलिफुबाय थानाय सरकाराबो नायाखै बाहाय खोब जों दुखु नांदों बेनिखायनो नांगौबाल' भट नाङाबा सहत बे खोथाखौ लानानै जोङो दा गोसोआव दुखु मोनदों आरो जोंनि बे आसि बिमाखौ मोननो बिथांमोनहा बहुद खस्थ' आरो बहुद साननांगौ गोनां दङ दिनैनि बे जोंनि खेवथायफारा गामिखौ बा थांलाय फैलाय हान्था मेलानि लामानि थाखाय जुदि बिथांमोनहा अनसुंथाइखौ हरो बिनि थाखाय आं बिथांमोननाव गोसो गुरैयै बुंहरनाय जायो आरो बिथांमोना जाहाथे माने नाहरफिनो दानि बे सोलिफुबाय थानाय सरकाराबो जाहाथे माने जोंनि बे खेवथायफारा गामिनि रायजो राजाफोरखौ हांख्रायनायाव बा अनसुंथाइ बिनायाव अननायखौ जों अननाय होनानै अननायखौ जुदि जोंनो अनहरफिनोब्ला बिथांमोननि सायाव जोङो खोब मोजां मोनगौमोन दिनै आङो प्रमद सारनिसिमबो आङो गुरैयै गोसो गोथारै खावलायहरनाय थाबाय जय गोबां जोंहा लामायाथ' जोङो ओरैनो थुथे थुथेबाबो जों रायजो राजानो ओंखारनानै एसे एनै फोसाबनानै लाबाय आरो नैबे दालांनि थाखाय जे माने जोंहा प्रमद सारा अननानै नैबे दलंखौ बानायना होफैयो सुखान सांग्रा दालांखौ बेनि थाखाय बिथांनिसिम जोङो गोसो गुरैयै खावलायहरनाय थादों बेखायनो बिथाङा जुदि नायस'नो जेनेबा नैबे जोंनि आसि बिमानि सहिखौबो बिथाङा मोनो बेनि थाखाय आं बिथांनिसिम रोजा रोजा गोसो गोथारै साबायखर गाबख'हरनाय थाबाय